हेलौ खुलुमबाय बयनिसिमबो दुब्लियाव दंफैयो नै साहा होफैनायमोन दायो मै होगासिनो बिथिं होखांबाय बिथिंजाय होगासिनो जोङो मै होनायखौ नुनो थांला गोबां खम जाबाय डाइरेक्ट ट्रेक्टरजों हालौवो नालाय मै होनायनि सिस्टेमानो गोमालांबाय मै होयोब्लानो बेफोरबायदि हाग्राया गोजोलाङो बिनिफ्राय बे हाग्राया सेवलांसिगोन आरोना आरो बेयावनो हासार जासिगोन दा बेबायदिमोन नाथाय आथिखालाव ट्रेक्टरजों हालौवनानै डाइरेक्ट गायनायनि थाखाय माने मै होनायखौथ' बाद हो मोसौजों हालौवनायखौनो नुनो थांला अखा हागासिनो अखा हानायखाय आं साहा होफैदोंमोन साहा होफैनायाव साथासो लानांगौ गोनां जाबाय